रायजोआवनो दाब दाब जायगायावनो दैबाना जानानै गोबां सुबुंफ्रा भुगिनांनानै दं। बिपिएफ दोलोनि मावथिफोरा दतमा बियाबनि रामफलबिल बिसिडिसिनि सिङाव थानाय माखासे गामिफोराव थाद'नाय गैयै गोबां अखा हानायनि जाउनाव दैबाना जानायखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो 9 नं दतमा बियाबनि इएम प्रकाश बसुमतारीनि बिथोन बादियै समाज सिबियारि सनमनजय बसुमतारी आरो समाज सिबियारि जनेन बसुमतारीमोनखौ नायदिंहैनो खावलायनाय बायदि नायदिंहैनायखौ नुनो मोन्दों। गोबां अखा हानानै दैसाया लोमबोनानै गोबां गामिनि बारि बागान दैजों लोमनानै खुरखालांदों आरो गामिनि थागिबिफोरा भुगिनांदों। बे दै लोमनाय गामिफोराव नखर नखर हाबनानै बिपिएफ दोलोनि समाज सिबियारि सनमनजय बसुमतारी आरो जनेन बसुमतारीमोना नायदिंहैदों। लोगोसे 9 नं दतमा बियाबनि सेरफांगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय मैनागुरि गामिनि माखासे दैबानाजों लोमसाव जानाय नखरफ्रा दिनै रुपनाथ ब्रह्म मेमरियेल फिल्डआव रिलिफ केम्प थानो गोनां जादों। बे दैबानाजों बारि बागान खुरखा जानाय आइजोआ मा फोरमायखो गुवारै मिथिना लादो। बोरै बोरै जाया माने लङायानो सेस लांजोबसै। ओमफ्राय थांनाय बोसोरावबो बिदिनो लांबाय। सेकबान होनो गैया, सेकबान एसे होबायमोन बेबो लांजोब्बाय दैया। ओमफ्राय एबारनाबो रायजो फैसाजों माथुरि खालामबायमोन बेबो साफा। बे माथुरि थाथुरि लांजोबनानै गय साफा हनै मन्दिर मोननोसै। मन्दिर लांबा मानसिबो थांसै गैला। ओमफ्राय जेबो बेसे गाबनो बेसे बुंनो सोरखौ बुंबाबो गैया मोना, बुङाबाबो मोना। मैया फुंनिफ्रायनो आयु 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 जा थांबाय गाबबाय जों बोराय बुरि जिरायनानै गाबबाबो मोनाना। आरो दिनैबो गाबनो ओंखारो आंहा 2 नं आथियाबारि लिम्बु बस्ति।